1971 नि उनाव माने कुनु माने रिडेलिमिटेशन बेबायदि जायाखै। रिडेलिमिटेशन खालामनायनि गेजेरजों जोंनि 6 शिड्यूल सिङाव थानाय बा जोंनि एडमिनिस्ट्रेशन बा जोंनि सिभिल डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जिखिनि गामि बै गामिफोरखौनो लानानै मोनसे डिस्ट्रिक्टनि सिङावनो समस्तिया मोननै जायोना मोनसे जायो पपुलेशन बेसखौ लानानै पपुलेशन डेमोग्राफि माने नाम्बारखौ नायनानै बेबायदि जानायखौ जोङो लुबैदों। 6 शिड्यूलनि माने जिखिनि गामिफोर बियो जुदि आउट अफ 6 शिड्यूल आसामाव जुदि थायोब्ला बेवहाय एडमिनिस्ट्रेशनाव माखासे उसुबिदा जायो जोङो बेखौ दिनै नुनो मोन्दों। मोनसे माने जिल्लायानो गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव बेबायदि जुदि इलेक्शन माने पारपासनि थाखाय गामिया ओनसोला जुदि बोखाव जानांगौ जुदि जायोब्ला बेवहाय गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावनायफ्राव उसुबिदा जायो जोङो नुदों। दा बेखिनि बाथ्राखौ जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जोंनि दाबि बा जोंनि अनुर'धखौ जोङो बुंनानै दोनदों जे बेवहाय आसामाव जिहेतु 126 समस्तिखौ लानानै 126नो थाफिननांगौ, नाथाय बेवहाय माने रिडेलिमिटेशननि बाथ्राया जागोन। दा बे बाथ्राखौहाय मोजाङै मोजां जाथों जोङो बेखौ लुबैदों। बे माने रिडेलिमिटेशननि जे दा माने मोनसे प्रसेस जे सोलिदों, जे प्रप'ज सोलिदों, जे इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिफ्राय आसाम माने इलेक्शन कमिशननिसिम जे मोनसे अर्डार जे फैदों जे आसामाव रिडेलिमिटेशना जानांगौ। दा नैबे हाबाफारिखौ जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बरायदों। मानो होनोबा 1971 नि उनाव माने कुनु माने रिडेलिमिटेशन बेबायदि जायाखै। दा बेवहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो बुंदों जे रिडेलिमिटेशन खालामनायनि गेजेरजों जोंनि 6 शिड्यूल सिङाव थानाय बा जोंनि एडमिनिस्ट्रेशन बा जोंनि सिभिल डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जिखिनि गामि बै गामिफोरखौनो लानानै मोनसे डिस्ट्रिक्टनि सिङावनो समस्तिया मोननै जायोना मोनसे जायो पपुलेशन बेसखौ लानानै पपुलेशन डेमोग्राफि माने नाम्बारखौ नायनानै बेबायदि जानायखौ जोङो लुबैदों। मानोना बेवहाय माने 6 शिड्यूलनि माने जिखिनि गामिफोर बियो जुदि आउट अफ 6 शिड्यूल आसामाव जुदि थायोब्ला बेवहाय एडमिनिस्ट्रेशनाव माखासे उसुबिदा जायो जोङो बेखौ दिनै नुनो मोन्दों। लोगोसे जोङो नुदों जे मोनसे जिल्लानि सिङावनो जुदि जोंनि समस्तिफोरा जायोबा मोजां जायो मोनसे सिभिल डिस्ट्रिक्टनि सिङावनो, नङाब्ला मोनसे माने जिल्लायानो गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव बेबायदि जुदि इलेक्शन माने पारपासनि थाखाय गामिया ओनसोला जुदि बोखाव जानांगौ जुदि जायोब्ला बेवहाय गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावनायफ्राव उसुबिदा जायो जोङो नुदों। दा बेखिनि बाथ्राखौ जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जोंनि दाबि बा जोंनि अनुर'धखौ जोङो बुंनानै दोनदों जे बेवहाय आसामाव जिहेतु 126 समस्तिखौ लानानै 126नो थाफिननांगौ, नाथाय बेवहाय माने रिडेलिमिटेशननि बाथ्राया जागोन। दा बे बाथ्राखौहाय मोजाङै मोजां जाथों जोङो बेखौ लुबैदों। बेवहाय जुदि जायोब्ला जोंहाबो जों माने बोरै मुलाम्फा लानो हायो, बिनि एडभान्टेजखौ जों बोरै मोननो हायो, बे बाथ्राखौ जोङो दिनै सानदों। बेनि थाखायनो बे बाथ्राखौ जोङो जानांगौ होनना बुंदों। आरो फारसेथिं बेवहाय पार्लियामेन्टारि सिटनि जे रिडेलिमिटेशनाबो जागोन। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिनिफ्राय जोङो बुंनानै दोननो लुबैदों जे क'क्राझार जितु समस्ति, नैबे क'क्राझार समस्ति पार्लियामेन्टारि समस्तिया माने मा होनदों जोंना एसटि हिसाबै जोङो मोनबोबाय थादों। दा दिनै माने इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जिखिनि प्रप'ज बेवहाय जोङो माने मा होनदों दिनै लखिमपुर बेखौ माने एसटि खालामनाय आरो क'क्राझारखौ जेनेरेल खालामनाय बेबायदि मोनसे प्रप'ज नुदों। थारैनो बेबायदि माने जायोब्ला जोंहा बुंनो गोनां थागोन आरो बेबायदि जोङो माब्लाबाबो जाहोनो हानाय नङा। जिखिनि माने लखिमपुरखौ एसटि बानायोना मा बानायो जोंहा बुंनो गोनां गैया, नाथाय जोंनि क'क्राझारनि जिखिनि थाखानाय एसटि एमपि सिटआ एसटिनो थानांगौ जोङो बेखौ बुंदों। आरो सिमा बारायनाय सनितपुर बिश्वनाथ माने दाजाब जाखांनायनि उनाव जोंनि ओनसोलाव पार्लियामेन्टारि सिटआ मोननै जानांगौ, बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोख्रैनो बुंदों। आरो जोंनि जे नैबे माने बिटिसि ओनसोलाव बा 6 शिड्यूल ओनसोलाव 6 शिड्यूलनि बेस बा ट्राइबेलफोरनि बेसखौनो लानानै रिडेलिमिटेशना जानांगौ होननानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बुंदों।